BJP सरकार हाय हाय माखाय नाय एके तो बात चली नाय एके तो बात चली का जे गुलि कबजामानि आबो दसराम गामिनि सिनि जों मादक जरा थांनाय रेलि खालाय दङ ताबनि जों सेभेन जे 19 जानुवारि 2020 8 तारिख जानुवारि आसालो जे सिनि राइट्स आंदोलन खालायखिबो किन्तु सिनि राइट्स आंदोलन खालामो सुनो एटेक खालायजा आबो सामने एटेक खालायजागा टिप्रासा लेट आबो मुभमेन्ट लेट खालायजागा टीएसएफ बाय किन्तु सुनुखा आबो सिनि जे राइट्स फान्ड एटेक खालायनो सुलाय गिबि एटेक रेलि नि केसारो सोलो बेनि बागै दारान बागै बबो अर्गानाइजेशन तिनि नरक अबहाय आसाम तिनी गोबां अर्गानाइजेशनआव सापर्ट खालायो आगेबो खालायो दङ दिनै दङ आरो मिजो कन्वेन्शन काइपें स्टुडेन्ट इउनियन यां चर एसोसिएशन त्रिपुरा सुरमाय बुथु गोबां माहाकिनो टीआईएसएफ आम अर्गानाइजेशन दं अब रेली नियागुलो नरकनि जे कगलाम पान्डाव साबो साबो इनभाइट खालामो जायगा नायदि तिनि जेयाव प्रग्रामाव तिनि सिनिया थानाय बिसि रकबो आम हायकेनो जे टिप्रासानि बागै सामं खायनाय रक लिडार्स रक पलिटिकल पार्टी लिडारफोर दं एम सीएम चेयरमैन जुदि बरफ जे खानाङै तङै फायनाय रक खानाङै तंनाय लिडार रक तिनि सोंबाय दङ अरसिन चेयरमैन मो दङ एमडीसी रक दङ जारा टिप्रासान बाय सामं खायनाय बरफ तिनि दं